आइया दिनै आंखौ फोजायासै नोंखौ सामफ्रामबो फोजाबाय थानांगौ नामा आङो मोनाफ्राव थाब उन्दुला मबाइल नायबाय थासै नुगारलायबाय अफायबो मबाइल नायनाय हंगार खामानि मावनायफ्राव डिस्टार्ब दा खालाम खामानिफोर गैयाबा बै जोगोनार बैसांफ्रा हैथां खारनो थांसै आं मोखां सुइसै खामानि थिनबाय नालाय एराय खालायबाय दा दिदेन ओइ दिदेन ओइ र' थांगौ उन्दुगा दुराया दासो सिखारदों नेथ' बिमा फैजायाबानो सिखारनो रोङा ओइ दाबो जाया नामा टाइमा बारा जालांसै र' जाबाय र' बेहा नेबाय थानांगौ नामा नोंखौ फै दैदेना दै जिराय नांला मादै थांखासै आं थांसै दे थांदो बे गथ' सासेयाव दाबो सिखाराखै नामाथाय जारौ ओइ जारौ सिखारनो रोङाखै नामा दिनै उन्दुनाया एसे लेट जादों दा गामिनि फोथारावनो खारसै नामा दा बेलासियाव लामायाव खारसै औ दे बिमा बिमा लाबोदों ओंखामा थफ्लाया आयौ थिखोबाबो जायासै र' लांगौ न' थफ्लाया लादो बिमा आफा देनाया दाबो सिखाराखै नामा सिखारजेननायनिफ्राय नुवाखै आं मानसिखौ दहाय रावबो सिखारियावनो खारनो थांदों मालाय ए दे बिमा थांदो मोजाङै थ' थांसै थ' थ'दो आइ आं थांसै औ दे आब' फैसा दंबा होलांनाय एसे गैया बिथन मोनाखै आङो मालाथो बिबा मोनफेरनाय आंलाय नोंनावलाय थां गैयाबा माखौ हरनांगौ आङो फैसा नांगौ नालाय गावबागाव खामायनानै ला आंनाव मा बिनांगौ जाथारलायबाय बिसिना सैमा मावजिफोर बायदि बे मास्टार साख्रिखौ मावबाय था नोङो आयै ओंखाम मोनबायबा खुरदो आं उखैथारबाय दहायनो मोन्दों आं नोंखौसो नेगासिनोखामोन र' आं दुगैना फैना खुरनोसै
खामानिखौनो मोननो थांला बिमा आंबो देहायानो जाला एसे मावबानो साख्रु सुख्रु जाबाय देहायानो बैसोआबो जाया नङा जाबाय बिफा गोदोनिफ्रायनो मावना जाबोबाय दा जिरायनानै जानायनि सम फैबाय बे फिसा सासेया खस्थ' मस्थ'ब्लाबो इसोरनि अननायाव साख्रिफोर मोनब्ला एसे आखाइफोर गोलांसिगौ साख्रि मोननांगौआ गोरलै नङा बिमा साख्रिखौल' आसा खालामनानै थाबा बोरै जाबावनो माबा मोनसेबाबोथ' मावनानै जाखानांगोन जों मालाय बेसेबां मावना जाहोबाय थानो हानो बाबा फैसा नांगौमोन आंनो गस्ला बायनो फैसाखौनो मोनाखै आङो साननैसो उनावसो होगोन होनना बुंदों थिखादारा उनावबाबो जासिगोन ओंखाम मोनबाय नामा आयै मोनबायबो जानोसै मोनबाय खोमा नोंब'आसो संदों थां नों दुगैना फैग्रोदो औ दे दे बिमा खुरैदो जा मेंसोनाय मोनबाय आंबो जाखांनासो फैनोसै आं दे थ' थांसै थ' आयै मैया आगैया फैसा बिदोंमोन मैया मोनाबिलियाव बिफानावबो बिदोंमोन गस्ला बायनो होनना बिफाया फैसाखौनोबा मोनाखैनो खामानि मावनायना आगैया नोंसिनि खिथायाखै नामा गाबोन खारनो थांनांगौखौ खिथायाखै दाहायफोर खिथागोन खोमा खारना फैबा एबारसो जाफुंसिगोन आंनि सिमाङा गोदो उन्दैयावनो आर्मि खालामथारगोन होनना सानना दोनखानायमोन आङो आगैखौ जों फोरोंनो हाबावनाय मोनबा आगैया फरायबावनो गोसोमोन जों माजों फोरोंनो हाबावनोहाय साख्रिखौनो लाथोंसै नोमफायाबो हनै एसे एनै खामानि मावहैबानो माबा साख्रु सुख्रु जादों होनना खोन्थायो गोदोनिफ्रायनो जोंखौ खामला मुजिरा मावना जाबोबाय दालाय अबेदि देहा मोजां जाबावनो नङाबा माथो आंहाबो दा एसे एनै मावबानो साख्रु सुख्रु जाग्रा जाबाय मोजाङै फु आयै आं गाबोन खारनो थांगोन सेलेक्ट जाबा थाबोखानांगोन दे मोजाङै खारनानै फै थां दुगैना रेस्ट लाहैदो औ दे दे जोंहा हाग्राया मोजाङै फु गंगार दुन्दियाफोरखौ नायै नायै फुबानो जाबाय
मासिबां गरमसै बोथोरफ्रालाय आइ आफा आं थांसै दे फिसा थांसै दे मोजाङै खालामनानै फै दे फिसा मोजाङै थां दा सहैबा फन खालाम फिसा औ दे आफा जाबाय औ नोंहाथ' जाखागोनलै मालाय आंहासो हागोन ना हायाथाय नायसै मा जायो आंबा एसे मोरैबासो मोनदों जाखागोन दे नोंहा सहैबासो मिथिसिगोन थ' थां बिमा ओंखाम जाहैबा लायदो आं खामानियाव थांसै जारौ ओइ जारौ नोंफानो ओंखाम थफ्लायाव हरफैदों हनै आं बारियाव थांनि एसे होदो ओंखामा थफ्लाया न' आफा आइ दा फंबायखौ खनसे खबर लाहर सहैनाय सहैखौ औ दे दा दसे थानानै कल खालामगोन दे आं हेलौ आब' आं सेलेक्ट जाबाय खारनायाव जोबोद मोजां आगै जेख्लङालाय बे हायासै आइ बाबामोनालाय गैया नामा आइया बारियावसो थांदों बाबायाबो दा फैयाखै खामानियाव थांनायानो न'आवनो दा फैबा खोन्थाना होदो बिसिनो आं न'आव साननैसो उनावसो थांनो मोनसिगोननो दे आब' आं दा मोनाबिलियाव हरफिनसै औ दे आगै मोजाङै था आयै आगैया सेलेक्ट जाबायनो हे इसोर आंनि हास्थायनाया जाफुंमारसिगोन जोंबो एबारसो मालायफोर बायदि देखायनो हासिगोन ना आयै औ दा नोमफाया खोनाफैब्ला खुसियानो लाख'लायनो हानाय नंला बे सिबबाय थानांला फिसा थ' न'सिङाव थांसै थ' आयै आफा थांसै फिसा आं थांसै ट्रेनिं जोब्बासो सफैफिनसिगोन आङो दे मोजाङै थां दे फिसा जै जाथारथों आयै आं थांसै आगैया दा सफैखासिगोन बियो दे दा फैबा जाग्राफोर लाबोफा दा जेबो जाग्रा गैया सासे फैबा रागा जोंफैलायगोन औ दे दे थांसै आइ औ दे बिमा ओइ बिमा मा खालामबाय थाखो बेलाय न' सिङावलाय बिमा दैनि फिसा फैदों होननाया बोरो हा माथो दाबो सफैया आफा आं सफैबाय फैबाय नों फिसा बिमा ओइ बिमा नै फिसा दैदेना सफैबाय मा फिसा दैदेना सफैबाय आयै फिसा नों सफैबाय दाबसै नोंनि मेगनाव मोदै आयै जामि माखौ गाबलाबाय थाखो नोंलाय बियो खुसिनि मोदैसो आंनि सिमाङा दिनै जाफुंबाय बिफा हामबायसै बिमा फिसाया मेंनानै फैबाय एसे जिरायनानै लाग्रोथोंसै आयै आफा नोंसोर समान गसंलाय
मानो फिसा जाबाय दे आफा फैदो फैदो फिसा सिङाव आफा ओंखामा खुरबाय जाफैद' जाबाय बिमा बाबुआबो दाबो फैया बाबा ओइ बाबु ओंखामा जाफैदो नै दिनै दालिजोंनो जासाबदो फिसा दिनै बारायाबो मोनजायैसो जाबाय गाबोन नोमफाया बेदर लायथोंसै गोथाव जानोसै गाबोन नोंहालाय आयै नोंहाबो जाखादोंमोन ना आब'आलाय नै दहाय दखानाव माबा जानानै फैदोंनो नोंब'आ बेखायनो दा जालानो ओंखामखौ ए बिमा बाबाखौ न'आव फैदोंना मिथिबा जायख्लंआदैमोना गाबोन फैथारगोन बिसोरो आंखौ फैगोन होननानै मिथिखादोंमोन आफा बिसोरो आङो जायख्लं आदैखौ मोनथारगोन होनना आसा खालामथारदोंमोन आंबोथ' मोनगोन होननानै आसा खालामदोंमोन आयै खारनायाव आंनिफ्राय साबसिनबावसोमोन बेना हा दानियाव जायासै एबार खनसेयाव जागोन ना दाबोथ' नाजानायखौ गाराखै गथ'आ दाबो नाजागासिनो दं सिबाय गथ'आ उन्दैनिफ्रायनो जि खस्थ' मोनबोबाय थां बिमा हौवा फिसानो ओंखाम नांगौदां लायथां र' लायनां आजिखालि गभर्नमेन्टआव फैसा नाङै साख्रियानो आर्मि पुलिसल'सै बेनि अनगा गुबुन साख्रिखौ मोननो थांला हा फिसा ट्रेनिंआथ' जोब्बाय हा सुटियालाय सानबेसेनि ट्रेनिंआथ' जोब्बाय आफा नाथाय सुटिया आदा मासल' नै लामा नांला आयै आंनो हर बिमा असिना मानसिफोरजों दाथा आफा ओरैनोबा आजिखालि रावखौबो फोथायजाथारला जागोन दे दे जाबाय दे बिमा फिसाखौ ओंखाम जानो होदो मा रायलायबाय थाखो नोंलाय दे आफा मोजाङै जा मादै दिदेनालाय ए जायख्लं आदै फैदों दङ न' सिङाव फै जिराय फै गाखोनानै आदैयालाय बहाय थांदों माथो नुवाखै आङो दखानाव थांनो होनना ओंखारलांदोंमोन नै फाग्ला हाब दिनैसो लोगो मोनथारबायलै जिरायदो माथो हामग्लुंजोबथारबाय ट्रेनिंआनो देन्जार जाथार नामा दा बुंसै बेखौ सैमाफोरबायदि खस्थ'लै आयै साहा फुदुंहैलाय नांला मादै खस्थ'आथ' जेरावबोखा दाथ' ट्रेनिं जोब्बायना आजादि थानो मोनसिगोन थ' गामियाव बेरायसै अबहाय आजादि जानोब्रा र' बिदिब्ला आं लंपेन्ट गस्ला गानहैनि दे आंहाबा माला दैदु बायदि साख्रि मोनबावगोनथाय मादै जागोन फिसा नोंनाबो सानसे देग्लाय जायाखै फैगौ बोसोरावथ' जानो हागौ मालाबा बिदिनो जायो समानो मिलाया नायनोसै मादै नाजानायालाय नाजागासिनो दंमोन नाजानायखौ दानागार आदै खस्थ'नि फिथाइखौ सानसेबाबो मोनखागोन थ' थांसै थ' थाब फै आफा दा नोमादै मोनाव थांनांगौ औ दे थाथ' मादै आदै जायख्लं फैदोंमोन माथो जोंनाव औ आदै जों एसे बेरायनो दे थाथ' दे दे थाब औ फै दे बैसोर रिंखामोन नङा होमबा हाब माला सफैया नोंलाय न'आव मैया सफैखादों न'आवनो खबर सबरमोन दं बिदिनोसै नोंहासो मालाय साख्रि मोनबायब्रा पार्टिफ्रा बोरै साख्रि मोनबालाय मा लाब्रा नोंसोरबो मोनगोन लासैनो सानफ्रामबो रायजानोल'सै न'आव साख्रि गैया मा गैया उदां उदां जायो होनना गाव गावनि आथिङाव गसंनो हाबासो रायजानो गसिगोन जों
दैदेन नोंथ' गोदो बुङोमोन आर्मि साख्रि लाया होननानै दालाय माथो जाखो आंथ' लाखायामोन आइ आफानि नारसिननायावसो लानांगौ जाना फैदों फारसेथिं नायोबा गुबुन साख्रिखौबो मोननो थांला एप्लाइ खालामबाबो आर्मि पुलिसनि अनगायै जोंलाय माथो साख्रि मोनबावनो गुबुन साख्रिखौथ' आसाखौनो खालामनानै थाजाया मालाय सिं सिं थाखायो बे साख्रियाथ' गावनि जिउखौ बांस'नाय बायदिसो एखमबा गिखांनायसो मोनो आंबो आंनि जिउआदि दानो दं दानो गैया थास' लाइनि दै बायदिसो बेफोरखौ गोसोखांबा आंबो साख्रि थाख्रि बाद हो होननानैसो थायो जोंनि खाफालावबा मा लिरनाय दं इसोरासो मिथिगोन बेखौ खाफालाव लिरनाय दंबा जानांगौखौ रावबो हमथानो हाया थ' थांसै दैदेन दे थाथ' बिदिबा उनाव लोगो हमफिनलायसै औ दे सानबेसे थागोन न'आव आदा मासल' औ थाथ' औ दे थांदो दे दैदेन औ दे आयै ओइ मा जाखो मा गाबज्रिखौलाबायबाय थाखो मादै मोनाव थांनो होननाया थांनो थांला नोमफाजों आंजों दा दसे थांसै मोनाबिलियाव नों थांनांला दे होमबालाय आं थांनांलाबा दसे उन्दुहैसै आं दे उन्दुहैथ'दो नै बिफा दैदेन फिसाया गाबोन थांफिनसैनो आफा आं गाबोन थांफिनसिगोन नोमाया दासो खोन्थादों फिसा हा बेसेथो गोबावनि उनाव फैसिगोन फिसा आं दानो मारै फैनो मोनबावनो बाबा नोंसोर न'फोरखौ एसे मोजां खालामनानै लादो बाबा आं फैसाखौ आब'नि एकाउन्टाव सोना हरगोन बहा दानोल' नुनो हाबावनो आफा गोदो नोमफा लोमजानायाव लानाय दाहार दोननायानो दाबो जोबाखै बेफोरखौ होखांनायनि उनावसो न'नि फारसे सानगोन आफा हा फिसाया जेरै सानदों बिदि मावजागौमोन ना बिमा दाहारा उनावबाबो हैजागौमोन ना बिमा न'आ उनावबाबो लुजायो दाहारा बेसेबां गाज्रि मिथिगौ नोंसोरो जेब्लासिम होआ अब्लासिम बारायनानै थाबाय थायो आइया जेरै खालामनो नागिरदों बिदिनो खालामथोंसै बाबा थां फिसा नोंहा उन्दुग्रोदो हराबो थौबाय नोंहा गाबोन थाब थांनांगौ फिसा जागोन दे आफा आं उन्दुग्रोसै नोंसोर दा उन्दुहैदो थां आफा फिसालाया गाबोन थांसिगोनलाय दा मोनायाव आंहा हरसे थाल्लाव सुखुथु उन्दुनोनो हानाय नंलालाय बेबा माला फैफिनलायगोन गोसोखांबालाय बहाय मोनबावनो नों बिमा नोंनो जेबायदि साख्रियाव थिसनहरबाय फिसा सासेखौ थ' जोंहाबो उन्दुहैनोसै थ' बिमा आयै आं थांसै आफाया बोरो हनै नोमफाया बैलाय थांसै फिसा हा गारियालाय माहाय थांनो नागिरदों फिसा आं जाय थंखौ लिंहरखाबायमोन दा गारिसिम दोनहैसिगोन बियो मोजाङै मोजां सौहैथों फिसा दे फिसा मोजाङै मोजां थांनो हाथों फैद' दाबो जायाखै नामा नोंसोर मोजाङैनो था आब'आ एफामोनखौ मोजाङै नाय औ दे आगै दा सहैबा कल खालाम जों थांबाय आदै मादै दे मोजाङै थां औ दे मा मानो फिसा मानो गाबखो
आगोलनि हेडक्वार्टारनिफ्राय कल फैदोंमोन हेडक्वार्टारनिफ्राय फन फैदोंमोन मा बुंहरदोंमोन खोन्थारोङासै आगैया बे बुहुमाव गैलानो बम ब्लास्ट जानायाव गावनि जिउ खहा खालामना लानांबाय आयै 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 मा जाखो मा जाखो नोंसोर मानो गाबलाबाय थाखो मा जाखो नानि मा जाखो मानो गाबखो इसोर हाबाब मा जानाय मा जाखो ओरै फैलाय आर्मि साख्रि लाबाय होनबाथाय गावनि जिउखौ दान होनायसो नोंनिफ्राय आंबो साख्रिखौ फ्रि मोनबाबो लाया होनना थाखाथारदों आंनि थाखायनो बेफोरबायदि जाबाय जाबाय आब' दागाबसै गोसोखौ हमथादो फिसानि फारसे सानै देहाखौ मानो लोरबां खालामना लाखो नों बिमा जानांगौ दैदेन फिसानि खाफालानो बेल'खामोन आं बोरै बावनो हानो बिफा बिनि रायलायनाय मिनिनाय एदावनाय बिदि जाया लोङा सान हर गोसोखांबाय थाबा बोरै जानो बिमा जाबाय बिमा बेखौ दुखु लाबाय थानांला बिमा जोंहा फिसा सासेनि बागैबो साननांगौ मेगन मोजोबनानै फिसानिल' महर नुयो हामबायसै बिमा दागाबसै थ' बिमा न'आव ओंखाम एसे जाहैथों जाबाय बिमा दागाबसै गाबबाबो मोनला गाबाबो मोनखाला जों बेखौ